सान्तिपुरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा रङालि बिहु आरो गोथार ईद फोरबोनि थाखाय दामाका अफार लानानै फैदों। गासैबो रोखोमनि गोजाम बाइकखौ सोलायनानैनो लांनो हागोन गोदान बाइक। सान्तिपुर बाजारनि भुटान रडनि साखाथियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय लानानै फैदों रङालि बिहु आरो गोथार ईद फोरबोनि थाखाय दामाका बाम्पार अफार। नोंथाङा खम बेसेनावनो मोननो हागोन गासैबो रोखोमनि बाजाज बाइक गारि। खम डाउन पेमेन्ट होनानै नोंथांनि हास्थायनाय बायदि बाजाज बाइक कम्पानिनि बाइक लानो हागोन। नोंथाङा गोदान बाइकजों लोगोसे बेसेन होआलासे फ्रियावनो मोननो हागोन 5 लिटार पेट्रल आरो गंसे हेलमेट आरो मोनसे एसर गिफ्ट मोननो हागोन। आरो नगद रां होनानै लांग्राफोरनि थाखाय 1000 रां हरफिननाय जागोन। लोगोसे नोंथाङा बाइकखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। बे बाम्पार दामाका अफारा एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्राय लानानै एप्रिल दाननि 30 अक्ट'सिम थागोन होननानै फोरमायदों फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुम मावख'निफ्राय। अब्लालाय मानोथो नेनानै थाबावनो, थाबैनो सुलाद लादो। जामबुं नं 7099100995 6003817191 बे नङाव सुलाद लादो।